खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं 20 बोसोर जेल जानो गोनां जाबाय सासे 24 बोसोर बैसोनि लाइमोन सेंग्राया। खौरां मोननाय बादिब्ला बे लाइमोन सेंग्राया 2019 मायथाइनि मे दानाव सासे 8 बोसोरनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायनि थाखाय बे जोबथेसालिनि साजाखौ मोन्दों। बे दुथां सेंग्रानि मुंखौ मुल सान होनना मिथिनो मोन्दों। बे जाथाया इउपिनि बर'ह होननाय मोनसे गामियाव जादों होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं मैया एनआइएआ श्रीलंकानि सासे सुबुंखौ मानसि लांखारग्रा हानजाजों सोमोन्दो थानाय हिसाबै हमदों। हमजानाय सुबुंनि मुंखौ मोहाम्मद इमरान खान 39 बोसोर बैसोनि होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बे दुथां सुबुंखौ थांनाय 2021 मायथाइयाव 100 सुबुंफोरखौ लांखारनायनि दायनिगिरि हिसाबै हमनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं मैया रबिबारखालि नेपालनि राजथावनि काठमान्डु नोगोराव बांग्रि मावदों। खौरां मोननाय बादिब्ला बे बांग्रिया 6.1 रिक्टार स्केलाव मावदों। बे बांग्रिनि इपिसेन्टारा दार्जिलिं जिल्लायाव सोमजिजेन्दों आरो बे बांग्रिया फुंनि 7:39 रिंगायाव मावदों। बे बांग्रिनि जाथायाव रावनिबो जिउ आरो मुवा बेसाद एबा न'-बांफोरा जेबो खहा जायाखै होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं देग्लाय बोसोर 2023 मायथाइनि मिरु एबसुनि टेलेन्ट सार्च आनजादखौ फैगौ 17 दिसेम्बराव खुंनो थाखाय थि खालामनाय जाबाय होनना खौरां मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया रङियायाव टेलेन्ट सार्च आनजादनि सायाव गोथौ आरो गुवारै सावरायलायनायनि गेजेरजों बे थांखिखौ लानाय जादों। बे सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन फारियै मिरु एबसुनि आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर', एबसुनि गाहाय नेहाथारि मानाव गेदेर खनीन्द्र बसुमतारी, एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि मानाव गेदेर रमिय' बसुमतारी बिथां आरो लोगोसे माखासे फोरोंगिरि बिथांमोनहाबो बे सावरायलायनायाव बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामनायाव मदद होदों। बाथि रादाबाव दं मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानाव गेदेर प्रमद बर' बिथाङा गसाइगावआव बेरायफैदों आरो इएम मानाव गेदेर वेलसन हांसदानि अफिसखौ बेखेवना होफैदों आरो लोगोसे गसाइगाव दुर्गा मन्दिरनि बोर लादों होनना मिथिनो मोन्दों। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिटिआरनि रायजोफोरनिसिम दुर्गा फुजानि समाव गाहाम आरो गोजोन थासारि फैथों होनना इसोरनिसिम आर'ज गाबदों आरो वेलसन हांसदानि अफिस बेखेवनायनि सोमोन्दै फोरमायदों दि बिटिआरनि गासै 40था बियाबाव रायजो राजाफ्रा इएमफोरखौ लोगो हमनानै गावसिनि जेंनाखौ फोरमायनो हानाय बायदिनो इएमफोरा अफिसाव थानांगौ होनना फोरमायदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।